हेलौ लोगोफोर दिनै आरो गोदान मोनसे ब्लग बावदे ओमफ्राय ओंखाम जाखांनानै माबा हादानाव थांलायनोसै हादान माने महाय थांनाय जायोथाय नायनोसै ओंखाम जाग्रोना लागोन ओमफ्राय खिन्थु बारा रायलायनाय जानाय नङा जेबो गैया बिन रुनाय ओमफ्राय नागानि मा होनना बुङो बाथोन गोथाव जाग्रोना लानि एसे ओमफ्राय दा लामा लामासो थांगोन हादान लामाफोरखौ एसे नायनोसै दाखालि माइ गायनाय नुदोंमोन नालाय दिनैहाय आरोबाव मा जायो हानायखौ नायनोसै एसे माखासे भिडिअआ मेन चेनेलावसो हगारनाय जागोन गावनि बिफाखौ सिनायै न'खराव हाबहैनो नागिरदों फिसाजोआ गावनि बिफाखौ सिनायलाया बेफोरबायदि जियालाव दङ बिसिनि न'खरावबो हाबगोन आरो सोरबा सोरबा गावथा जानाय न'आव दङना बिसिनावबो हाबहैनो सानदों आरोखि हाबहैनायालाय नायनोसै मा जायो थ' बिदिब्ला जों नङा होमबा नायलांबाय थादो दान्दिसे सम थाबो जायगाखौ बावलायबाय बेयो माबा सामथाइबारि जायगानि नामखौ बावलायबावोलै एबार नै दा भुटान बर्डार रड होलांसै ओरैहाय दागगारि थांगोन नङा होमबा न' पार्किं दागगारि दागगारि 6 किल'मिटार दङ बेयाव एसे नायलांनोसै रनिकाटा सफैलायलायबाय दे ओमफ्राय दान्दिसे एसे रनिकाटायाव मा लानो नागिरदोंथाय साइकेल बायना होनो नागिरदों ओइ सोमदोन देलायनायखौ एसे नायदो नै बा बिराद देलायनो गोरों माथो नोंबो बा होदो सोमदोन फंबाय ओरैबायदि जायगानिफ्राय फैनाय मानसि हाग्राबारिजों फैनायनि ना एक्चुअली नोंखौ गंगार बायदि नुदो भुटिया निसिना देखाबाय ना खुरा भुटिया निसिना देखाबाय बोरैबा बोखोसो खालामना होबाय ना माब्रा ठीक है ना नाम क्या है अरुण भाई ने क्या है अरुण सेलून भुटिया निसिना देखाबाय भाइटिक हमार भाइटिक गंगार सौग्रावलायलांबायलै नै बावहाय थ' फंबाय थ' बैयाव थाबायलांनायसैब्राथ' बबे गोजानाव नुवाखै थ' ओइलै खाथियाव थ' सिनायखायो ना मालाय थाबायनोसै एसे एक्सारसाइज बे गथ'फोरनो साइकेल बायना होनो गस्ला दखान सोमदोन सोरखौ लोगो मोनखो I'm meeting my jewel bro after many days. बे फंबायनि चेनेल नामा मा नामलाय जुवेल बसुमतारी बिनियावहाय गोबां रोखोमनि भिडिअ नुगोन ओमफ्राय बसुमतारीखौ दाना जुवेल होलायबाय मा नाम जुवेल नों बेंगलरनिफ्राय माला फैया जाबाय सानब्रै सानबासो जाबाय सानब्रै थांफिनगोन थांफिननाया उनाव नायनोसै मा जायो सिन्था खालामदों थेंक इउ साइजसिम नुदों मानसिखौ जानायफ्रायसो मजबुत ना नंगौना मैगं गोरलैनि बोथोर नालाय बेथ' जाखागोन फ्रेस मैगं ओमफ्राय एब्र'हाय दामानि गामियाव फैदोंना दाउख्रिया गामियाव फैयै मा खालामदों मैगं गथाय लांदों लकेल फ्रेस मैगं अर्गानिक मैगंफोरखौ ओजोंहाय आबौआ सङै जाहोगासिनो दं अरिजिनेलाव बिराद स्ट्रं माथो आं भिडिअफोर एथ'बां स्ट्रं नङासो नंगौ मानसिखौहाय गोजौ गिदिरखादा बे लिडारसोमोन नालाय बिखायावसो गावना होगोन नामाब्रा नोंसोरलाय पिस्तलजों ला रेड इन्डियान बायदि नुलायो आमेरिकानि आमेरिकान इन्डिजिनियास गोजौ गिदिर माने हाबाब देखोथारबालै नोंसोर बिराद गोजौआवहाय रियेलि बिराद स्ट्रं आरो अफ्रुलाबायना जाग्रा अमा बेदर रुनाय जानायखौथ' आरोबाव माथो होनबावनो अमा बेदर रुनाय ओइ नों निग्र'फोरजों लाफाबाय थादोलै भिडिअखौ एसे मोजाङै
दाखालि खनसे लाबोनाय जि मोजां नुदों रनिकाटानि साहा दखानावहाय एसे हाबदों माबा मोनसे जानोसै साइकेल मोननायखाय सिगांग्रोबाय नानि र' साइकेलाखौ माबाखौ मोननांगौमोनलै ने BSA खौ ने मोजां नुदों नोंनि मामिखौ फन हरनो हो आंनावहाय मिथिबाय साइकेल गंसे बायना होनानै खुसि हेपि न'खराव जोंनियाबो सासेया बेगमा बिराद खुसि जानानै दङ जमुना ब्रिज सामफुर दै बियोथ' सामफुर दै मा गामिनि दैजोंसो दै देरबा हाया बा बेजों थाङो नोंसोर दै देरबा बेजोंनो बासमा थाङो हौवाफोर गोजाल' थाङो हिनजावफोर फैनो हाया गथ'फोर स्कुलाव फरायनो थांनायफोरालाय माजों थाङो ए मानसिजों बारहोबाय हौवाफ्रा बारहोबाय फिसाफ्रा बारहोहरबाय आच्छा थांनायनि दालांखौ नै मोनसे बारबावनोसै आरोबाव बर' गामि थाइसौगुरि बियो बर'थ' नङा मिक्स कमिउनिटि ना लामानि अबस्था थाइसौगुरिया बेफोरबायदि जाहैबाय गय बागान देरजोबनांगौ फिथाइ थाइजोबनांगौबा जा UN एकाडेमिया बिनो बिनि फंबायाबो बावहायनो फरायो नङाबा माथो नै UN एकाडेमि स्कुलाव बावहायनो फरायो बै साइकेल बायना होनाया लाइमुथियाव फैदोंमोन आं फैनाय दा बे न'खरनिफ्राय गाइखेर एसे हरबाय एम्फौ एसे हरदों ओमफ्राय लाइमुथि बाजारनिफ्राय बायदि रोखोमनि मैगं थाइगं लाइ ओमफ्राय बहल माबा माबि लादलाबायबाय आरोखि जोङो दा लादलाबायनानै दा हादाननि मैगं ना एसेब्लाबो जानो इन्टारेस्ट नाङो मनायावथ' नै बहायनो जुनानै लाखाबाय गारियाव खाथबग्रोनानै बेफोरबायदि गाइखेराबो नै गाइखेराबो गोरान नांला मना नांला जों दा थांनायसै ओमफ्राय साइकेलबो गंसे जों बिनि न'आव होनो मोननानै बिराद हेपि गोसोखौ गोजोन खिन्थु बे गथ'खौ आङो नायलांबाय थागोन हानायमानि नायलांबाय थागोन हानायमानि सापर्ट खालाम एसे जों गैयि न'खर मानसिफोरखौ एसेब्लाबो अननांगौ गोजौनि बोर मोनो एसेब्लाबो बै सुबुंनि बै मानसिखौ जुदि एसे जुदि मदद खालामनो हायोब्लाना नों बबेबा मोनसे नङा बबेबा मोनसे बिथिङावहाय हेल्प जायो बा मदद जायो गोजौनिया माबे बिथिंजों नोंखौ हेल्प खालामदों नों थाल मोननाय नङा थ' लोगोफोर आंनि ब्लगखौ बावहायनो फोजोबनाय जाबाय बाय बाय मा लाबोखो बाजारनिफ्राय दे